खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ UPPLनि गोहोआ सानफ्रोमबो जौगागासिनो। UPPLनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै BPFनिफ्राय UPPLआव हाबफैबावबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया मिरु लाइमोन BPFनि मुस्रि सोमावसार मुसाहारि, दरंजुलि ब्लक BSU गाहाय नेहाथारि मुस्रि हाबिलास इसवारि, मुस्रि टाइपन स्वर्गियारि आरो मुस्रि एन्जेल गयारि बिथांमोनहा BPF दोलोखौ जोगारनानै मैया UPPLनि नखराव हाबहैबाय। बिथांमोनखौ प्रमद बर'आ गोसो गोरबोजों बरायनायखौ खौरां बिजोङाव रोखायै नुनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ EM श्री अरूप कुमार देआ मैया कक्राझार जिल्लायाव मोननै गाहाय जौगालु मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बिटिआरआव सावस्रि जोथोननि बिथायारि सानजथाइखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानजों मानगोनां EM श्री अरूप कुमार देआ मैया कक्राझार जिल्लायाव मोननै गाहाय जौगालु मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बे मावथांखिफोरनि मादाव भौरागुरि BPSCआव गंसे डाक्टारनि क्वार्टार आरो ग्रेड 3 क्वार्टारनि मोननै इउनिटफोर लुनाय दं, जाय सेनिटारि आरो दै जगायनाय, सिमा इनजुर आरो लहा गेट बायदि गोदान मुगानि सुबिदाफोरजों आबुं। बे हाबाफारिनि थांखिया नांगौ रोखोमनि साखोन-सिखोन आरो दैनि सुबिदाफोरखौ बांहोनाय, जाय सावस्रि आरो साखोन-सिखोनखौ लाखिनो थाखाय गोनांथार, लोगोसे गावसोरनि खामानिनि साखाथियाव सावफाहामारि रोंग'साफोरनि थाखाय आरामगोनां आरो रैखाथि गोनां न' होनाय। बे जौगानाया ओनसोलाव जिउनि गुन आरो सावस्रि सिबिथायखौ मख'जाथाव महरै जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ दावबायसा बर'आ डिमाकुसियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जौसांखौ बेखेवना होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि रुजुजायै हारिमु आरो दोरोंफोरखौ रैखाथि होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ मैया गाव डिमाकुसि LP फरायसालि फोथाराव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म जौसांखौ बेखेवना होयो। हानसारा VCDCनि सिङाव दुर्गा मन्दिरनि साखाथियाव थानाय बे गोदान हारिमुवारि जौसांनि थांखिया ओनसोलनि हारिमुवारि नुथायखौ जौगाहोनाय, दोरोङारि आरिमुवारि रोंगौथि आरो दिन्थिफुंनायफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे जौसां होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ साइबार थगायनायाव गुवाहाटीनि डाक्टारा 2 कौटि रां खोमानांदों। नोंथांमोनाबो फेसबुक, वाट्सएप आरो टेलिग्रामनि लिंक हरनायजों शेयार मार्केटफ्राव रां इनभेस्टमेन्ट खालामो नामा? जुदि खालामो, नोंथाङा खौरांखौ मोजां खोनासंना लादो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला गुवाहाटीनि सासे देहा फाहामगिरिया मोनसे साइबार थगायनायनि बोलि जानांदोंमोन। मोनसे टेलिग्राम हान्जानि सुबुरुनफोरनि सायाव बिथा खालामनानै शेयार हाथायाव रां थिसननायनि उनाव 2 कौटि रां खोमानांदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला देहा फाहामगिरिया फेसबुकआव मोनसे सन्देह गोनां लिंकआव क्लिक खालामदोंमोन, जाय बिथांखौ बै हान्जासिम लांदोंमोन, जेराव बिथाङा मोजां रिटार्न आरजिनाय रां थिसनदोंमोन। बबेखानि जेब्ला बिथाङा गावनि रिटार्नखौ उइथड्र'वाल खालामनो नाजादोंमोन, अब्ला थगायग्राफोरा खाजोना बिदोंमोन, जोबनायाव 2 कौटि रां जाख्ल'दोंमोन। दायो साइबार पुलिसनि मददजों 42,07,839 रां बोखांनो हादों आरो आद्रा थानाय रांखौ मोनफिननो नाजागासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ मध्य प्रदेशआ गेस लिक जानायनि सन्देहआव 4 सुबुंनि जिउ खहा। मध्य प्रदेशनि गंसे दैखरनि सिङाव शुक्रबारखालि बिस गोनां गेस लिक जानायनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। रिपर्टनि बायदियैब्ला बे जाथाया छतरपुर जिल्लायाव जादोंमोन, जेब्ला खहा जानांनायफोरा हुस गैयै जानानै गोग्लैदोंमोन। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ 21 बोसोर बैसोनि शेख अल्ताफ, 37 बोसोर बैसोनि शेख असलम, 65 बोसोर बैसोनि शेख बाशिर आरो 45 बोसोर बैसोनि मुन्ना कुशवाहा महरै मिथिनाय जादों।
जाथायनि उनाव गोथै सहफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय लांनाय जादोंमोन आरो पस्टमर्टेमनि उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोनगोन। द'थि खौराङाव दङ भारतनि हकी हानजाया जारिमिन सोरजिनानै अस्ट्रेलियाखौ फेजेनदों। 52 बोसोरनि उनाव भारतारि हकी टीमआ अलिम्पिकआव मोनसे रेकर्ड बानायदों। भारत आरो अस्ट्रेलियानि हकी टीमनि गेजेराव जोबथा लीग मेचआ शुक्रबाराव पेरिस अलिम्पिकआव गेलेनाय जादोंमोन। भारतआ बे मेचआव अस्ट्रेलियाखौ 3-2 जों फेजेनदोंमोन। भारतआ अलिम्पिकआव गिबि खेबनि थाखाय अस्ट्रेलियाखौ फेजेनदोंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि 52 बोसोर सिगां भारतनि हकी हानजाया 1972 मायथाइयाव अलिम्पिकआव अस्ट्रेलियाखौ फेजेनदोंमोन। भारतआ 3-2 जों देरहादोंमोन। बे देरहानायनि उनाव भारतनि हानजाया दा क्वार्टार फाइनालनि थाखाय थियारि जाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ मनु भाकरआ पेरिस अलिम्पिकआव आरोबाव मोनसे फाइनालाव सौहैयो। दिनै सनिबाराव गावनि 3थि मेडेलनि थाखाय शुटिं खालामगोन। भारतनि 22 बोसोर बैसोनि गावग्रा मनु भाकरआ पेरिस अलिम्पिकआव गावनि 3थि फाइनालाव सौहैबाय। बिथांजोआ आइजोफोरनि 25 मिटार पिस्तल बादायलायनायनि क्वालिफिकेशन राउन्डआव नैथि थाखोआव थादोंमोन। आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्तल बादायलायनाय आरो 10 मिटार एयार पिस्तल मिक्स्ड टीम बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल मोननाय भाकरआ दिनै सनिबाराव गावनि 3थि मेडेलनि थाखाय शुटिं खालामगोन। आसा खालामो बिथाङा सनानि मेडेल देरहागोन। 8थि खौराङाव दङ फरायसालिनि बाथरुमाव 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाया गथ' जोनोम होदों। जोनोम जागोदान गथ'नि जिउ खहा। अन्ध्र प्रदेशआव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाया फरायसालिनि समाव गावनि फरायसालिनि बाथरुमाव सासे गथ' जोनोम होदोंमोन। गोब्राब थासारियाव मोननाय हिन्जावसाखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बिथांजोनि जोनोम जागोदान गथ'खौ बिनि खाथियाव गोथै सह' गोग्लैना थानाय मोननाय जादोंमोन। पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो हिन्जावसानि गोर्बोआव थानायनि थाखाय दायनिगिरि सुबुंखौ हमनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।